Hi guys, good morning. Welcome back to Boro YouTube channel. Dini video जाहैबाय दिनैहाय लावदुम फिथा बनायगोना दिनैनि रेसिपिखौ मोजां नाङोबा नायलांबाय थादो थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनटुनि माने मा खालामो बेखौनो देखायगोन ना दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो रेडि जादो आमाया मोनसे भिडिअ खिथिनायमोन ना बे दैसाखौ ओमफ्रायहाय मैयाहाय अखा हादोंमोन ना बेयावनो दै एसे जाब्रा फैदो बेखौनो देखायनो आङो नै गाइस दैसाया मैयाहाय नै एसेबां दङमोन ओमफ्राय रानबायना दैसाया ओमफ्राय ओइ बे जाहानि हांसो गेमबो नायगिरो ना नै बिथिं मा दङ ओरैबाय माइहुंहालागि फैयोना दैया गाइस एबारै फैहांखै खेबसेल' फैदोंमोन ओमफ्राय ओइथिंबो दुब्लि दङना बेनोसै दैसाया ओइथिं गरा बायदो गाइस ओरैबा बिहालागि दै फैयोमोन ना दैसेम बैहालागि फैयोमोन बेहालागि एबारै खेबसेल' फैदोंमोन ओमफ्राय फैयाखै फैबोला दिगदार जायोना दिनै जा खखायाव मागुर ना नांदोंना नै जा गोदोर मासेया ini Maugur na ini ada masih bena sop ni saya gede na iya yo ada macam dong Tapi kami itu. Ini yor behind dong. Ini singgi. Dia dong nasri yang taso hagan. So, bila minta video. Apa dong goreng aku cari? Dini ni mabela saya yang kamu jaga nazaban. Taso dong pegoreng nam. Terakhir magur nana jaga. Kasih gada na pala. Guys, dayang alu haneseng, alu deng magur na deng sol. Oमफ्राय थास' दं नास्रि गोरि ना नासना बिदों माबा मैगं संगोन बिनो जाहानि दिनै बेलासेनि ओंखाम जानाया ना ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय था दिनै लावदुम फिथा रेसिपिखौबो नुगोन लोगोसे आरो लावदुम फिथा देनायखौ नुगोन रेडि जाबाय बेनो थास' आलु सामब्राम गुफुर हाइजें तो गाइस दायो मागुर नाखौ सेरगासिनो दङ गिदिरबो ना गाइस देरो मबाइलानो नङा सेरजागोन ना गाइस आरो बेवहाय दङ नास्राय ना ओमफ्राय बे जाबाय बोदै ओमफ्राय मागुर नाखौ दायो सेरगासिनो दङ फ्राय खालामगोन ना ओमफ्राय जों नाखौनो सेरा बिराद देरनायखौनो आङो सेरा ना बेबार गिला भिडिअ लादों आङो
Guys, dayo ओंखामखौ जाग्रोनोसै ओमफ्रायहाय दा उनावहाय लोगो मोनसिगोन ओमफ्राय ओंखामखौ जानोसै ओंखामखौ फैबाय Ini na faza ya na alu Maugur na Kayak megong taso dong Enram nasrina Maugur na Megong tasty, taze tasty. Sama pelo palagi nanti. So guys, tayo oंखाम जाखांबाय ओमफ्राय फाजाबो मैगंआबो टेस्टीमोन ओमफ्राय जाखांबाय सान्दुंमोन गोसा guys कारेन्टबो गैया सान्दुं गोसायाव कारेन्टबो हराखै ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांना ओरैनो दङना आङो खोनाय Hinayana baru dayangnya. Ada laudum maba pita denyau logo moनसिगोन दायो दसे रेस्ट लानोसै so नेबाय थादो pita देनाया लागि आं pita देनायखौ देखायगोन ओमफ्राय pita बानायनायखौबो देखायगोन so नायलांबाय था A few moments later. Hi guys, I'm pita देनाय माने आं खालिगोन Gitu Pak. Guys, ang beres kita kali dengan kali dengan tak. Kabayin takai bidi zero nanguna oमफ्राय बेखौ लिरना लायो बेयावहाय दै होयो ओमफ्राय उनावहाय नुबाय थासिगोन दै दुनसिगोन ओमफ्राय Hello guys. Dan gelibay Ani lagi guys. So dayang biko rukinasay video ko nailangmay tada. Nih, pure day. Kirasan. Ayan, narko ruki bay tada. Guys, waktu itu kita. Guys, dayo ready जाबाय बिखौ दायो सेरगोन दायो बियो रानसिगोन लिरनायाना दायोहाय नारिखल एवनोसै हनै नारिखला बिदिनो दङ दिनै आङो एवाखै हाया एवसै Sungguh Dayo zabala देखायनोसै गोथाव मोनामदोंना जानो लुगैदों टेस्टी लावदुम फिथा जागोन दिनै
जाबाय जोंना नाबायना बेखौ दायो बानायसिगोन हादै होबावबाय आं खेबसेबो बानायफेराखै गाइस आं रोङा बे फिथा बानायनो सोलोंदों लासै लासै सोलोंगोन ना गाइस गाइस सालिगासिनो दङ बिदि सालिनानैसो उनावहाय बानायनो हायो Duh guys, ora gemerda. गांसे जाबानो अहाय बे फिथाया गोदो जोंनि न'निया जायो बजारनिया अहाया आरो खनसे सालिगोन दा बनायबाय थादो फ्राय मोनसे रेडि जाबाय जात्रा आंथ' बानायनोनो रोङा फ्राय दसेनि उनाव बे जाजोबगोन नै बिदि खालामो फार्स्टआवनो ना ओमफ्राय नारेंखल होगोन उनावहाय आरो फिथा गुन्दैखौ सायाव होफायोना नै फिथा गुन्दैखौ होबाय ओमफ्राय आरो बेयाव नारेंखल होगोन ओमफ्राय बेयाव आरो फिथा गुन्दै होबाला जाबाय रेडी जाबाय दा बे रेडी ओमफ्राय बेखौ नायसिगोन दायो आरो दसे उनाव जासिगोन बियो गाइस बियो दायो जाबाय दैया टेस्टी ओमफ्राय बेयाव खेबसे नायना ला नोंथांमोना बिदि खालामनानै ओमफ्रायहाय बेयाव होबाय माने ओमफ्राय प्लेटखौ बोखारनांसिगोन बोखारनांसिगोन guys, tayo जानोसै नायबानो जाबाय बरियानो नारेंखल बरिया गरम लाबाथाय जानो लुबैदों ना
Guys, दिनैनि भिडिअखौ मोजां नाङोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। Okay, bye bye. Good night everyone.